सानजा सानजारि नोगोर दखरा खौसेथि बर' सुबुं आफादनि 32 बोसोरारि जथुम्माखौ गासै मोनबा गामिनि बानजायनायाव 1 नं महनपुर 2 नं महनपुर 3 नं महनपुर आरो सुमापारा आरो माजगाव कसारनि बानजायनायजों लोगोसेयैनो गासैनिबो अनसुंथाइ होगिरि जोंनि हेफाजाब होगिरि बिथांमोननि अनसुंथाइ होगिरि बिथांमोननि अननायाव जों दिनै 3 नं महनपुर गुदि गेलेग्रा फोथाराव जों दिनैनिफ्राय बे जथुम्माखौ जागायनाय जाबाय आरो बे हाबाफारि लेखायै दिनै जोंहा गिबियावनो थां फै ब्लां बेखेवनाय बेनि उनावनो जोंहा रंसारि सीतानन्द गोसोखां गाहाय सायनासालि बेखेवनाय लोगोसेयैनो रंसारि सेवालि बसुमतारी आलासि जिरायसालि बेखेवनाय आरो लोगोसेनो रंसारि कन्दल मोसाहारि थान्दै बादा बेखेवनाय आरो लोगोसेयैनो जोंहा दिनै रंसारि बिनय कुमार दैमारिनि बुलुर बादायलायनाय आरो लोगोसेयैनो जोंहा जोंनि सानजा सानजारि दखरानि ओनसोलनि जिथु बर' गुदि फरायसालिफोर दं बिसोरनि फरायसाफोरनि दिनै सोलोंथायारि बादायलायनाय जा सोलिबाय दङ आरो लोगोसेयैनो दा जोंहा बुलुर बादायलायनाय सोलिगासिनो आरो बिनि उनावनो जोंहा दिनै सानजा सानजारि नोगोर दखरा खौसेथि बर' सुबुं आफादनि 32 बोसोरारि जथुम्मानिनो दिनै थान्दै मेल जागोन मोनाबिलिनि 6 बाजिनिफ्राय जोंहा थान्दै मेलखौ लानाय जादों आरो लोगोसे जों आसा खालामदों जोंनि ओनसोलाव जिहेतु गासै जोंनि सुबुंफ्रा जोंखौ हेफाजाब होनायलाय जोङो दिनै मोजाङै मोजां खुंफुंलांनो हागोन होननानै जों हास्थायनाय थाबाय आरो लोगोसेयैनो गाबोन जिया जोंहा गेवलां मेल दं बे गेवलां मेलाबो जोंहा गोबां मानसिफ्रानो जोंखौ बेयाव बे मेलाव नुजाथिफैगोन होननानै आरो आङो खावलायनाय थाबावबाय जोङो खाथि साखाथिनि गामिफोरनिफ्रायबो बिथांमोना गेवलां मेलायाव बाहागो लाफिनखौ आं आसा खालामबाय आरो बेनि उनावनो जोंहा हारिमु बिलिफां दङ बे हारिमु बिलिफाङावबो जोंहा ओनसोलनिनो जाखांफुनाय देंखोगिरि बिथां बिनानाव फंबायमोनखौ जोङो हांख्रायखानाय जाबाय दा बिथांमोना जोंनि सम मथे फैनानै गाबोन गाजा गोमजायै जोंनि खुंफुंनाय लानाय जथुम्माया मोजाङै मोजां जोबलांगोन होननानै आसा खालामो गाबोननि गेवलां मेलाव जों आलासि महरै दङ BKWSनि चिफ मिनिस्टार बसुमतारी सार आरो लोगोसेयैनो खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि मनरन्जन बसुमतारी सार आरो बिनिनो आरो जोंनि ओनसोलनि आवगोलनि बारग' अल आसाम बर' प्राइमारि टिचार एस'सियेसननि बारग' आफादगिरि सबिन स्वरगियारि बिथांबो दङ आरो लोगोसेयैनो जोंनि माखासे पलिटिकेल लिडार थाबाय फोरोंगिरि थाबाय आरो जोंनिनो बोसोनगिरि बिथांमोनाबो बे गेवलां मेलाव बाहागो लाफैगोन गाबोननि गेवलां मेलाव जोङो जोंनि दा सोलिबाय थानाय थासारि जिहेतु जोंनि थासारिया एसेबाबो गुबुंले जालांनायखौ नुनो मोन्दों दा जेरैहाय दा जोंनि लाइमोनफोरा सोलोंथाइखौ गोसो होआलासिनो जिहेतु फेग्रा मुवा बांसिन बाहायनाय जादों बिनि सायावबो जोंहा सावरायनाय जागोन आरो जोंनि समाजखौ गोख्रों दानो थाखाय जोंहा गामि ओनसोलाव जों मा राहा लानानै जोंनि आइजो जोंनि सुबुंफोरा मा राहा लानानै जोङो समाजखौ न'खरखौ मोजाङै मोजां दानो हानाय बिनिनो जोंहा माखासे बुंथिगिरि दङ आरो बे बुंथिगिरिमोना जोंखौ जाहाथे जोंनि ओनसोलखौ जौगानायाव जोंखौ हेफाजाब माखासे बिबुंथि होलांगोनखौ जों आसा फारियो आरो लोगोसेनो आं बुंनो सानबावो सानजा सानजारि नोगोर दखरानि जिथु 32 बोसोरारि जथुम्मा बे जथुम्माखौ लोब्बा लानानैनो जोंहा जोबोद गोग्गानाय बाथ्रा जे जोंहा महनपुर ओनसोलाव जोङो दिनै मोनसे गोदानै ख्रिस्टि हान्जा दाफुंना लानो हादों बे महनपुर ओनसोलखौ जों महनपुर ओनसोलाव जों दाफुंना लानो हादों बिनि थाखाय जोंहा गोग्गानाय दं आरो लोगोसे बे जथुम्माखौ खुंनायाव जोंहा अकल मिटिंखौ खुंनांगोन होननानै जों मिटिंखौ खुङाखै बे मिटिंखौ खुंनानै जोंहा जोंनि ओनसोलाव जोङो मा बेनिफिट होलांनो हायो मा बिबुंथिजों गेजेराव जोंखौ माबोरै हेफाजाब समाज दानायाव गोख्रों मोनसे समाज दानायाव माबोरै जोंखौ हेफाजाब होलाङो बेखौ नोजोर बोनानै जोङो गासैबो जोंनि दरबा गामिजों लोगोसे जायहा जोंनो अनसुंथाइ हरदों जोंखौ बोसोन होदों बिथांमोना बे मिटिं खुंनायनि थाखायल' नङा जोंनि समाजा जाहाथे बर' हारिया जेरावबो जौगानांगौ दा जों बेखौ लोब्बा लानानैनो जोंहा सोलोंथाइनि बादायलायनायनिफ्राय लानानै जोंहा गेलेनाय बादायलायनायनिफ्राय लानानै आरो जोंहा कालसारेल जिथु प्रग्राम दङ जों माखासे ओनसोलखौ जौगानो थाखाय गासैखौबो सरजाबनानै जोङो बे जथुम्माखौ मोजाङै मोजां खुंफुंनो होननानै आखायाव लादों